खुलुमबाय आंनि मुङा रामप्रसाद नार्जारि आङो जेनेरेल सेक्रेटारि पस्टआवहाय गसंदोंमोन आंथ' आनकन्टेस्ट उइनार जादों आरो जोंनि गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव लोगोसे जोंनि जे सोलिफुबाय थानाय इउनियन बडि जेनेरेल सेक्रेटारि जाफुंसार ब्रह्म लोगोसे बेनि मेम्बार बिथांमोननि हेफाजाबजोंहाय आं माने बिजाथि गैयालासिनो उइनार जादों। दा बेरेखा दोलोनिफ्राय नोंथाङा बेसेबांसिम भट बारा मोननानै देरहानो हाखो? आंनिहाय माबा गैया एगेन्स्ट गैया। गासै मा मासियावहाय नोंथांमोना गेलेदोंमोन इलेक्सनखौ? इलेक्सनखौथ' जोंना गासै 13था पस्ट दं बेवहाय 13थायावबो गेलेजोबदों। ओमफ्राय 13था पस्टआ मा पस्टमोन बेयो? 13थायावहाय जेनेरेल सेक्रेटारि पस्ट बेथ' नाम्बार 1आव थाखाबाय ओमफ्राय एसिसटेन्ट जेएस बेनिफ्राय मेजर गेम्स एन्ड सेक्रेटारि बेनिफ्राय माइनर गेम ओमफ्राय कालसारेल सेक्रेटारि ओमफ्राय एसिसटेन्ट कालसार दं कालसाराहाय ओमफ्राय बयस कमन रुम गार्लस कमन रुम बेनिफ्रायहाय माइनर गेम्स बेनिफ्राय डिभाइड एन्ड सिम्प'जियाम बेनिफ्राय देरहाखांनायनि उनाव माबायदि मोनदों गोसोखौ? देरहाखांनायनि उनावथ' मोजाङानो नांदों एसे। आदसा नोंथांमोना देरहाखांनायनि उनाव नैबे नोंथांमोननि फरायसालिमाखौ जौगाहोनायनि थाखाय मा हाबाफारि मावनो सानदों? जौगानायनि हाबाफारि बायदिथ' जों फार्स्टआवनो फरायसाफोरनिनो जेनेबा गाहाय नेहाथारि जाबाय हिसाबैहाय फरायसाफोरनि जौगानायखौनो सिगां सानग्रोगोन बेनि उनावहाय कलेजनि जेनेबा माब्रै जौगाहोनो हायो बेखौ जों फरायफुबाय थानाय फरायसाफोरजों लोगोसे माब्रै जौगाहोनो हायो बे बिथिंखौ नायनानै खामानि मावलांबाय थागोन। ओरैनो नोंथाङा देरहाखांनायनि उनावहाय नोंथांनि फरायसालिमानि फरायसाफोरनो मा मेसेज हरनो सानो? गोजोननाय बावहरदों बयनिसिमबो आंखौ आरो लोगोसे आंनि टिमखौहाय बयखौबो देरहाहोबाय बेनि थाखाय आं बयनिसिमबो साबायखर बावहरदों। आंनि मुङा आनिसा नार्जारि आं एजिएस पस्टआव गेलेदोंमोन बेयाव आङो देरहानो हाबाय गासै टटेल 461 सिट्स मोनदों। आंनि अपनेन्टआव दङमोन अभिमन्यु दास बियो 305 सिट्सआवहाय जेननांदों आंजोंहाय। देरहाखांना माबायदि मोनदों? गोसोखौ बिराद गोजोननाय मोन्दों मानोना बयबो आंखौ सापर्ट खालामदों आरो हेफाजाब होदों। एजिएस हिसाबैहाय जेनेरेल सेक्रेटारिजों बिबाना समान समान जायो आरो नोंथाङा कलेजनि थाखाय मा डेभेलपमेन्ट खालामगोन उनावहाय? बेबायदिनो आङो मोजां हाबा मावलांगोन जेरै जिएसखौ आं हेल्प खालामगोन आरो स्टुडेन्टफोरखौ जेरै एडमिसनाव हेल्प खालामनाय बेफोरबायदि खामानि मावलांगोन। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमबाय। दिनै जोंहा गसाइगाव कलेज स्टुडेन्ट इउनियननि बिसायख'थि जानानै थांबाय। बे बिसायख'थियावहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय 13था बिजाथि होदोंमोन आरो 13आव गासिबो 13आनो जोङो देरहाजोबनो हादों आरो देरहाजोबनो हानानै आङो जोंनि भटार्सफोरखौहाय आरो स्टुडेन्टफोरखौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ हेल्प होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थायो आरो देरहाखांनायनि उनाव बिराद गोजोननाय मोन्दों। नोंथाङा बै देरहानाय बिजाथिफोरनो सोरखौ मा खावलायनो लुबैदों? देरहाखांनाय बिजाथिफोरखौ आङो इयुनावहाय जाहाथे बिथांमोनहा मोजां खामानि मावलांनो हायो बिनि थाखाय आङो साबायखर बावहरो आरो आसा खालामो बिथांमोनहाबो स्टुडेन्टनि मोजां खामानि मावलांगोन आरो सिगां फारसे दावगालांगोन। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय आरबि मेथामेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथामेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुइटमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे एसएससि आर्मी जीडी अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।